गोजोन मोनाबिलिनि बर' रादाबाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। आसा खालामो नोंथांमोना गासिबो गाहामै दङ। नोंथांमोननि थाखाय गोदान खौरां। अन्नानै भिडिअखौ जोबजासे नायलांनो गुरै खावलायबाय। बिदिब्ला फैदो लोगोफोर दिनैनि गाहाय रादाबाव। गिबि रादाबाव दङ मिरु एबसुआ दिनै क'क्राझार जिल्ला एबसु आरो बड'लेण्ड मुलुगसोलोंसालि एबसु जथायै बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि लांगोनायाव 2 घन्टा धरना हाबाफारि बानजायदों। गोबाव समनिफ्रायनो एबसुआ बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव सोलिबाय थानाय जेंनाफोरखौ सुस्रांनांगौनि थाखाय बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि भाइस चेन्सेलर लाइसाम लादु सिंजों सावरायनानै गोबां खेब गोसोखां बिलाइ गथायबोदोंमोन। नाथाय बिथाङा बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि जेंनाफोरखौ सुस्रांनो एसेबो गोसो होदिया होननानै एबसुआ गोख्रों अजद होयो। बेनिखायनो एबसुआ दिनै माखासे गोनांथार दाबिफोर जेरै थाबैनो बिटिआर ओनसोलनिफ्राय बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव अरायथा रेजिस्ट्रार थिसननाय, 2 नम्बराव अरायथा रेजिस्ट्रार थिसनजासिम गेदेर थांखिफोर लानायखौ बन्द' खालामथ'नाय, 3 नम्बराव एग्जिकिउटिभ मिटिंनि सिगां इउनिभार्सिटि क'र मिटिंखौ खुंनाय, 4 नम्बराव बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि एग्जिकिउटिभ काउन्सिलनि लांदां जानानै थानाय सोद्रोमाखौ थिसननाय आरो 5 नम्बराव थाखानाय बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि भाइस चेन्सेलर प्रफेसार लाइसाम लादु सिंखौ बोखारनाय बायदि दाबिफोरखौ लानानै गोख्रों सोमावसारो। सोमावसारनाय हाबाफारियाव मिरु एबसुनि आफादगिरि मानगोनां दिपेन बर'आबो बाहागो लायो। दुखुनि खौरां, हादरखौ रैखाथि होनाय हादरनि सा 5 जवानफोरा मैया मणिपुराव पिपुल्स लिबारेशन आर्मी (PLA) मुंनि मणिपुरी बिग्रायारि हान्जानि हरखाबै एम्बुश खालामनायाव दि आसाम राइफल्स सेन्टिनेल अफ दा नर्थ इस्टनि सा 5 बिर जवाना रुंसारि जायो आरो बे रुंसारि जालांनायाव सासे बर'नि बिर जोहोलावबो दङमोन। बिथाङानो जाबाय सुमन स्वर्गियारि। मुंख्लं जानाय सुमन स्वर्गियारि बिथाङा रुंसारि जानाय समाव गावनि अनसिमा फिसाज्ला आरो अनजालि बिजिखौ अबथिरा नागारनांबाय। बिर जवानफोरनि जिउमाया जाहाथे सोरगोआव आलो गोजोनै थाहैयो बेखौनो इसोरनिसिम आरज गाबहरनाय जाबाय। दिनै 14 नभेम्बर गथ'सा सान। भारतनि गिबिसिन गाहाय मन्त्रि पण्डित जवाहरलाल नेहरूनि जोनोम सान। हादरनाङै गेदेमानि जोनोम सानखौ गथ'सा सान महरै फालिनाय जायो। हादरनि गिबिसिन गाहाय मन्त्रि पण्डित नेहरूआ उन्दै गथ'फोरखौ जोबोर अनोमोन। बेनिखायनो बिथांखौ साफ्रोमबो आदै होनना मानियोमोन, सिबियोमोन। बे हिसाबैनो दिनै बिथांनि गोथार जोनोम सान 14 नभेम्बरखौ बोसोरफ्रोमबो चिल्ड्रेन डे फालिनाय जायो। दिनैनि सानाव हादरनि गासै सुबुंफोरानो बिथांनि जोनोम सानखौ गथ'सा सान फालिना बिथां गेदेमानो गाहाम हामलायनाय बावहरदों। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। आल्फा आइआ सरकारनि दावहा बेरेखा फोसावदों। आसामनि गोख्रों बिग्रायारि आफाद आल्फा आइआ सरकारजों नैथि खेब दावहा दोनथ'बाय। आल्फा आइनि सान्थ्रि गाहाय परेश बरुवाया गांसे खौरां लाइजामनि गेजेरजों बे गोनांथार बाथ्राखौ रायजोनाङै मिथिहोदों। नाथाय मानि थाखाय आल्फा आइआ सरकारनि दावहा बेरेखा फोसावदों बिनि जाहोनखौ मिथिनो हानाय जायाखै। आसाम सरकारा रायजोआव आयेन बेरेखा सरकारि हा दखल खालामग्राफोरखौ होस्रांनाया बे समाव सोलिबाय थादों आरो बेबायदि दुंहाव बुब्लियाव रायजोआव गोबां दान्थे बिदान्थे सोलिबाय थानायखौ नुनो मोन्दों। आयेन बेरेखा हा दखल खालामनायखौ सरकारा होस्रांबाय थानांगौ होनना सुबुरुन होदों हिन्दुबादि नेता चैतरन्जन बराया। बिथां बराया मुस्लिमफोरखौ टार्गेट खालामना हामला खालामना बुङोदि सरकारा बांलादेशिफोरखौ होस्रांनांगौ आरो बांलादेशआव हरनांगौ। लोगोसे बिथाङा बुंबावो थागिबि ट्राइबेलफोरनो सरकारा हा होनांगौ, लोगोसे सरकारा बिसोरखौ रैखाथिबो होनांगौ। मानोना ट्राइबेलफोरा बे हानि फिसा, बिसोरनि आखुआ अनजाथाव आरो नोरोम। गुबुन फारसे बांलादेशी मुस्लिमफोरा रायजोखौ फोजोबस्रांबाय, पुलिसनि सायावबो बिसोरो हामला खालामनो होनना गोख्रों अजद होयो। हादरनि मुंदांखा सुबुं समाज सिबियारि लोगोसे देहा फाहामगिरिया बर' हारिमुखौ नायगिदिंदों। जों बयबो मिथियो बर' हारिनि हारिमुवा बुहुमनि खना खनला गासै जायगायावनो गोसारबाय आरो बे लेखायैनो बर'नि समायना रमायना हारिमुखौ मिथिनो बुहुमनि सुबुंफोरा हांखुर जायो। 8थि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म सुबुंथिनि फायखि बान्थाखौ मोननो हानाय मुंदांखा समाज सिबियारि आरो देहा फाहामगिरि पद्मश्री डक्टर अभय बेंआ दिनै क'क्राझार जिल्ला बिसमुरनि सिङाव थानाय दावराय गाबनाय गामियाव बर' हारिनि हारिमुखौ नायगिदिंफैदों। बिथां गेदेमाया बर' हारिनि समायना हारिमुखौ मिथिनो आरो बेखौ मुलुग दरबाराव सिनायथि होनो बे हाबाफारिखौ लादों होनना मिथिनो मोन्दों। गेदेमा बिथांनि बे नायगिदिंनाया थारैनो बर' हारि आरो हारिमुनि थाखाय जोबोद गोजोनथाव खौरां बुंनो हायो। दानिया फैदो जोबथा खौराङाव। रायजोनि माखासे जिल्लायाव कभिड-19आ बांनो हमफिनदों। गोबां सुबुंफोरनाव कभिड-19 मोननाय खौरां सौफैदों। नगावनि रामानुजन जुनियर कलेजाव कभिड-19आ गोबां सुबुंनि देहायाव बारदेरदों। कलेजनि प्रिन्सिपाल आरो फरायसाफोरनाव कभिड-19 सन्देरदों। क्लासखौ बन्द' खालामबाय, लोगोसे हस्टेलखौबो आबुङै लांदां खालामनो गोनां जायो।
कभिड-19 नि सन्देरनायखौ नोजोर होना फरायसाफोरखौ न'आव थांहोनाय जादों होनना मिथिनो मोननाय जादों। जा समाव कभिड-19 खौ होबथानो भारत सोरखारनि सावस्रि बिफाना भेक्सिन थुनाय जादों, बेबायदि समाव कभिड-19 बांफिननाया सुबुंफोरखौ साननो गोनां खालामदों। भेक्सिन लानायनि उनावबो कभिड-19 बांनाया थारैनो भेक्सिना खामानि होमारना होमाराखै? सांग्रां रायजो राजाफोरनि गोसोआव गोनो गोथो सोंलु सिखारदों। रादाबा एसेनोसै लोगोफोर। अन्नानै भिडिअखौ लाइक कमेन्ट खालाम आरो हायोब्ला लोगोफोरनो शेयार खालाम आरो चेनेलाव गोदान फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनो गुरै खावलायबाय। गोजोन्थों।